खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उननिफ्रायनो भारत आरो पाकिस्ताननि सोमोन्दोआ गाज्रिसिन थासारिजों थांगासिनो दं। पाकिस्तानाव उदखारिफोरनि थाग्रा खुलिफोरनि बेरेखायै रौनिया अपारेशन सिन्दुरनि जाफुंसारनायनि उनाव रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ दिनै श्रीनगराव दावबायहैदों। बिथाङा पहलगाम उदखारि गाग्लोबनायाव मुंख्लं जानाय गासैबो दाय गैयै नोगोरारिफोर आरो अपारेशन सिन्दुरनि समाव मुंख्लं जानाय भारतारि रौनियाफोरखौ मान बावो। लोगोसे जोखोम जानाय रौनियाफोरनि साहसखौबो सालाम खालामो आरो बिथांमोनखौ थाबैनो गाहाम जानायनि थाखाय इसोरनाव आरज गाबो। बिथाङा जोखोम जानाय रौनियाफोरखौ थांखिनानै बुंदों दि आं बेयाव नोंथांमोननि गोहोखौ थुलुंगा होनो फैदों, जाय सुथुरफोरखौ नोंथांमोनहा फोजोबस्रांबाय, जेरै नोंथांमोनहा सिमा बारनानै पाकिस्ताननि आउटपस्ट आरो बांकारफोरखौ फोजोबस्रांदोंमोन। सुथुरा बेखौ माब्लाबाबो बावनाय नङा। नोंथांमोनहा नुबाय जानांगौ दि सरासनस्रायै सुबुंफोरा थुलुंगानायाव गावसोरनि गोसोखौ खोमायो, नाथाय नोंथांमोनहा गोसो गुदुं आरो गोथारथि मोन्नैखौबो लाखिनानै सुथुरनि थाथायफोरखौ सोलोजों फोजोबस्रांदोंमोन। बिथाङा बुंबावदों दि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ उदखारिफोरनि हेंथायै भारतनि खान्थिखौ जेबो रोखा नङै सोदोबफोराव गोदानै ओंथि बेखेवदों। भारतनि हायाव जानाय जायखिजाया उदखारि गाग्लोबनायखौ दावहानि खामानि मानिनाय जागोन। मोननै हादरनि गेजेराव जानाय बुजिलायनाया बे खान्थिनि सायाव बिथा खालामो दि सिमा बारनानै जेबो आयेन बेरेखा राहा लानाय जानाय नङा। जुदि बियो जायो अब्ला बियो गिख्रंथाव फिथाइ जागोन। हादोरनि गाहाय मन्थ्रिया बेखौबो रोखा खालामदों दि उदखारि आरो सावरायनाया लोगोसेनो थांनो हाया आरो जुदि माबाफोर सावरायनाय जायो अब्ला बियो उदखारि आरो POKनि सोमोन्दै जागोन होनना बुंदों बिथां राजनाथ सिंहआ। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गेस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, थामहिनबा अपारेटिं थियेटार, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, C सेक्शन्स, गल ब्लाडार स्टन, किडनी स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।